खुलुमबाय। दिनै जों थुनलाइयारि हान्जा खन्थाइ बिबारनि थामथि जोनोम एबा गायसं सानजों लोब्बा लाखिनानै अनलाइन सुंद' सल' लिरनाय बादायलायनाय हाबाफारिनि देरहागिरिफोरनि मुंखौ फोसावनो लाबाय। सेथियाव क'क्राझारनि धनेस्वर बसुमतारी, नैथियाव बाक्सानि मदन नार्जारी, थामथियाव उदालगुरिनि निजोम बर' आरो क'क्राझारनि सरन बसुमतारी। बिथांमोननिसिम जोंनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय जाबाय। सेथि देरहागिरि धनेस्वर बसुमतारीनि सुंद' सल'नि मुङा सोरांनि फोथायनाय। नैथि देरहागिरि मदन नार्जारीनि सुंद' सल'नि मुङा अनथोब। थामथि देरहागिरि निजोम बर'नि सुंद' सल'नि मुङा आबैनि सल' आरो सरन बसुमतारीनि सुंद' सल'नि मुङा दैथुना बोरै मावरिया जानांखो। देरहागिरिफोरनिसिम माननि बान्थाखौ डाकनि जोहै दैथायहरनाय जागोन। गोजोन्थों।